खुलुमबाय जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ गिबियावनो साबस्क्राइब खालाम लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दामनानै होदो। दिनैनि शायरिखौ दैथायहरदों दैमालु नार्जारी डिस्ट्रिक्ट चिरांनिफ्राय। बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दङ। बिथांनि इउटुबनि लिंकखौ आंनि डिसक्रिप्शनाव आं होनानै दोनबाय। खालि नोंथांमोना थांनानै बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो हाजासे सापर्ट खालामलाय। दानिया फैदो बिथां हरनाय शायरिखौ दान्दिसे खोनासंलांदो। ओइ लोगोफोर, नोंसोर गावसोरहाल' बिएफ दङ होननानै वाट्साप फेसबुकआव जरा जरा स्टेटास होना बांद्राय देखायनो नाङालै। ओइ सना, ओइ मावजि, बेफोरबायदि नुयोब्ला आंसो मोनथिगौ जोंबायदि सिंगोलफोरा बेसेबांदि दुखु मोनो। साननानैल' थानांसै आंहाबो बिएफ दंजानायमोनब्ला होननानै। बिखाखो गावनाय बादि मोनबाय नोंखौ दसे लोगो मोननानै।